नोंथांमोननि गेजेराव आंनि साननायखौबो एसे लाखिबाय। बेनि सायाव नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालाम आरो खन्थाइनि ओंथिखौ नोंथांमोना मा बुजिनो हादों बेखौबो कमेन्ट खालामदो। आङो प्रफेसनेल राइटार नङा, अब्लाबो नोंथांमोनजों आंनि गोसोनि साननायखौबो एसे शेयार खालामबाय। आसा खालामो नोंथांमोननि अनसायनाय मोनगोन। थाम्फै दांग्रा। जोंहा आइया दैसायाव ना गुरहैदोंमोन दिनै। फुङावनो थांनाय, सानजौनासो सफैफिनबाय। नायाबो मोनदोंमोन जागासे, नाथाय नाया उदै दुजोब्बायमोन। बेनिखायनो हाखु-दाखु सायनानै सान्दुङाव फोरानहरबाय आं। दान्दिसे उनावनो बाफबफैबाय थाम्फै दांग्राया। ज्रां-ज्रां सान्दुंनि दुंनायजों दान्दिसेनो स्रां खारलांनायसैबो। नाथाय थाम्फैया नायाव बिदै दैलांबाय। आं बुंबाय, जालाहाय गारहरदिनि। आइया बुंबाय, हाबाब गारा। आब'आ बुंबाय, फोसाबना फोरानफिननोसै। आगैया बुंबाय, नोंसोर दंसैहाय। आइया साफा खालामना फोरानफिनबाय। नाथायबा नाया रानफुनलाल' जाबाय। अखानायै नाया आरोबाव सेवब्रुं मोनामफिनबाय। थाम्फैयाबो ब्रुं-ब्रुं बिरफैबावबाय। अब्लाबो आइया नारा-नाथा सान्दुङाव होहां अरखियाव होहां फोरानथारबाय आरो बुंबाय, थास' बिबारजों जागोन मोदोमफ्रुनो। बिब्दिनो ना गोरानजों थास' बिबारजों गोथाव जासोगारदों। गन्थं गोदोलायनाय, गोरगुलायनाय जासोबाय बयबो। जाफुबाय थानायावनो थाम्फै दांग्राया ब्रं होनफैबावबाय। आं बुजिनो हास्लाबदिया। नायाथ' रानखाबायमोन, संनानै गोथावबो जासोबाय। सेवब्रुंमोनब्लाबो नाफामबादि मोदोमफ्रु जानाय नायाव मानोथो बिब्दि थाम्फै बिरबावखो? खाथियाव आगैया जागासिनो सुरुबखो। नाथाय आदाया माबा-माबि ब्रुं-ब्रुं होनना दै स' लखबबाय आखाइ सारस्रि-सारस्रि।